Hi guys, welcome back to my channel. लोगोफोर स' दिनैनि भिडिअ एसे आलदा जागोन आरोना एसे धामाका जागोन जों दायो हिरिम्बा मन्दिराव थांनो नागिरदों लोगोफोर स' नोंथांमोना मिथिबाय जानांगौ थाम्बनेलाव नुनानै मानि थाखाय थांगोन माने सोर फैगोन आरोना जों मिथुन बर' बिथां दङ जों सानै थांगोन माबायदि नांदो एक्साइटेड पुरा नुगोन आरोना माने जेम्स नादाखौ माने जोंनि जायगायाव बेरायगोन होनदो आरोना बेनिखाय एसे फिदिंना नायनोसै जोंनि लकेल जायगायाव बिथाङा फैगोन बेनिफ्राय दसे माने एन्जय खालामसै आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ना बिराद इन्टारेस्टिं जागोन थौदो बिदिब्ला आदाया मोनफैबाय जों दा हाबैनोसै ओरैबायदि आरोना हाबैनोसै बिथाङा फैफादों आरो थिगानो मोनाबायनो दासो जेन्सारा फैबाय आरोना मिथुन रस्ता guys. Halo, क्या बोलते हैं? mau benar Jangan मोनदों ना? बाव एसे दैसे बावनाय थेने दा बेखौ जों माने बनायना दोननाय जादों इखो सारा माने गोदैसे बावनाय बे खासे रायसननाय बे सासे रायसनदो अके दा मोजां माबा बुजायनानै नोंसोर बेयो हा बिसोरो साइडआव थानाय गसंनानै जेनेबा बावग्रा आरोना पुजारी सिनाखना हिरिम्बा बाथौ थानसालि बे सिनाखना हिरिम्बा बाथौ थानसालि बे थानसालिखौ 1972 मायथाइयाव गायसनदोंमोन गायसनगिरि सिनाखना गामिनिनो इसोर चन्द्र बर' बिथाङा बे सिनाखना गामियावनो गामिनि रायजो राजाखौ लानानै गिबि बाथौ थानसालि मोनसे गायसनदों नैबे बिथांमोना माइनावनि बिबानगिरियानो नैबेबो So guys लोगोफोर नै आदाखौ लोगो मोनबाय जों दा ओंखारबाय आरोना बेनिफ्राय जास्ट ओंखारनानै जास्ट आदाया माबायदि मोनखो फैनानै मोजां मोनबाय बेखौनो एसे बुंना होनाया मोजां जागोन आरो जोबोर मोजां मोनबाय फंबाय नुबायसो थायोमोन दिनै अन ग्राउन्ड नायफैबाय बेरायथ'थ' माखासे बेनि रायजो राजाफोराबो जोबोर मोजां जाखिनि सासे सानै दंमोन रायलायो मोजाङैनो मोनायावसो मोनफैखादों नालाय आरोना बेनिफ्राय बेखौनो बुंगोन आं फंबायनि जोंहा सर्ट मुभि कभार भिडिअ बानायनो कभार भिडिअ आलायखुंग्रि प्रडाक्सन प्लिज अननानै आंनि जायफोरा मोजां मोनो प्लिज फंबायखौबो सापर्ट खालामनानै हो आंबो सापर्ट खालामनानै होगोन फंबाय भिडिअखौ आंनो हरबानो जाबाय अके जेसेबां हायो सापर्ट खालामनानै होगोन आरो गासैबो सापर्ट खालामना हो फंबायनि आलायखुंग्रि प्रडाक्सनखौबो थेंक इउ फंबाय आंखौ रायदावनायनि थाखाय सेल्फि लागासिनो लोगोफोरनिया ओरैबायदि आरोना मिथुन बर' हेलौ माबायदि मजा नांदों जेम्स नादाजों फट' दिखांगासिनो आरोना अके लोगोफोर बिराद आरो सेल्फि लागासिनो आरो फट'शुट हर जाबाय ओरैबायदि लोगोफोर मागो दमासिनि बेरायदो गामि हाबदो आरोना ओंखाम जाखांबाय दा बेरायदो सेल्फि पुरा बेलागराव हाबदो आरोना ओरैबायदि
जोंनियाव भेलागुरखौ ओरै औवानि होनासो सावो तो गाइस जों दायो भेलागुर हाबदोंमोन इयाव बेयाव खाना जादोंमोन आरो सेंग्राफोरा जोंना बेलेग बेयाव हाबबाय ओरैबायदि दसे नायबाय आरोना गोजौ बानायनानै बेरनाय सावो बिसिना माने न' लुनानै सावो Senang Bendera kami ini. Jai Mago Domasi ini. Jai Buruh Hari ini. बरिया आथिङा प्रब्लेम ना लाजिनि प्रब्लेम जाना लाजिसि उन्दैनिफ्रायनो नङा ना उन्दैनिफ्राय नङा कलेजाव जेबो नङा माथो खालामनो ना Langsung थांबायमोन आरो डिग्री थार्ड सेमिस्टार मोनबायमोन दा मोजां मोजां फरायनो हाथों जिउ गोलाव जाथों अरसाय देनिया बेयाव आरोना खाना जादों बेयाव उन्दुगोन आरोना ओरैबायदि लोगोफोर माबायदि नांगौ मोजां नांदों दा सेलफि लादो नै आदाजों दा सेलफि Boiler. Oi, maksudnya kamu ini sudah langsung deh. saya kayaknya kamera boleh mencet Waduh tuh. kamera ini Wah, suara gudung-gudung ini. Udah jagan arena. 니들은 많이 먹고 있다. 무정타. 그 장면에 마마요. Dunia lebay. Oh, turun mukat. Aneh, aku udah. Siapa ini? Saya ini jauh ini. Wow. Wow. Setting. Hah? Wow. Oh, sih itu sih. Sih ha. Wow. Jai Mago Domasi ini. Jai. Aduh, kunci mana nih, Bra? Domasi ini. Gudung saya tuh. Jai Mago Domasi ini. Jai. Jai Mago Domasi ini. Jai Mago Domasi ini. Jai. Jai Buruh Hari ini. Jai. Jai No Saudina ini. Jai. Jai No Saudina ini. Jai Mago Domasi ini. Jai. Wow. Dede, Wow. Dede ya. Coba Ren ya. Iku kelina nang mura no. Konde ini last foto sudah na. Teh, zai kence. लागु सावबाय जोबोर जोबोर
आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो खुलुमनायखौ आं जासिबाय थेंक इउ आंखौ बेफोरबायदि माने मैया हरसेया इन्जय खालामनायनि थाखाय रंजानायनि थाखाय गासैबो जमा लोगो नांनानै आं आरो मा बुंबावनो जेबो बुंनोथ' जेबो गैला थेंक इउ आरो ना गासैनिसिमबो मोजाङै मोजां जोंना फैनो गोनां दिना मोजाङै मोजां जायो ना दाथ' गोदान बोसोरनि जानुवारि स्टार्ट नालाय फैनो गोनां समा जाहाथे मोजाङै मोजां जायो आं बेखिनिखौनो बुंगोन आरो गासैबो थादो बाय हा खुलुमबाय हा